थाफ्लिखौ बनानै जौ लोंनाय आनाया ब्रह्मनिया खोथाया अबेनिफ्राय अबेसिम थाखो दिनैनि दिनाव ओरैबायदि मोनसे भिडिअ फैबावदों रायजोफोर कमप्लिटलि जोबजासे नायोब्ला मोननो हागोन मिथिनो हागोन आरो बे भिडिअआ मा नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो थांगासिनो दङ गरम गरम जा थाफ्लि बना जौ लोंना बे खुगा मेथाइखौ लानानै जा जों धीरेश्वर बर' नार्जि आरो आनया ब्रह्म बिथांजों माने बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थादों बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मोनसे रादाब बिबुंथि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों होनो लादों दा बाथ्राया जाहैबाय जोङो मोनथिनायाव धीरेश्वर बर' नार्जिया बे मेथाइखौ कालेक्सन खालामनानै 2001 मायथाइयाव बिआरटानि मददथिजों बिथांमोना अडिअ केसेट दिहुनदोंमोन दा बे अडिअ केसेट दिहुननायनि जा कपिराइट बेखौ बिआरटायानो लादों आरो बिनिफ्राय बे मेथाइखौ खनदोंमोन जोंहा धीरेश्वर बर' नार्जिनि बिसि बिमला बर' बिथाङा आरो जों मिथिनायाव बिथाङाबो खनगिरियाबो कपिराइट्सखौ बिथाङाबो लादों दा बे हिसाबै जों बुजिनायाव आनया ब्रह्म बिथाङा दा बे मेथाइखौ रिमिक्स खालामनो थांनायनि सिगां बिथांमोननियाव बिआरटा एबा बिमला बर' बिथांनियाव एसे सोंनानै नायनायमोनब्ला रायज्लायनानै रिमिक्सखौ खालामनायमोनब्ला जोंनि बुजिनायाव दा समाजारि बिजोङाव दिनै जाबादि दावराव जाबाय थादों बेखौ जानाय नङामोन होननानै जों सानदों दा जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो जों बुंगोन जोंनि गेजेराव खुगा मेथाइनि जा आखुथाय बियो थानांगौ जोङो दोंनैबो मेथाइखौ जों रुजुनानै नायोब्ला जोंहा बिमला बर' बिथाङा खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि माखासे दामजुफोरखौ बिनि अरिजिनेल टिउनफोरखौ जों खोनानो मोनो खाम सिफुं जथा सेरजा बिनि रिंसारथिफोरखौ जों खोनानो मोनो किन्तु आनया ब्रह्मनि मेथाइयाव जों नायोब्ला नुनो मोनो माखासे इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ दामजुफोरखौ बाहायनानै बेयाव बिथाङा बे मेथाइखौ मोनसे कमार्शियेल आखुथायजों बिथाङा बेखौ दिहुनदों दा जों बेखौनो लुबैयो जोङो बर' थुनलाइ हिसाबै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै दा जोंनि इयुना जुदि इलेक्ट्रनिक्स दामजुफोरजों जोंनि खुगा मेथाइफोरखौ आखुथायफोरखौ बाहायालासेनो जों खनोब्ला जोंनि जेनेरेसनफोरा हयथ' जोंनि दोरोङारि दामजुफोरनि रिंथारथिजों बानायनाय खुगा मेथाइखौ गुरुत्व होनाय नङाबो जानो हागौ बा खोनासंनो नायनो बिथांमोनहा गोसो जायाबो जानो हागौ जों बेखायनो लुबैदों जे खुगा मेथाइनि आखुथाया थाथारनांगौ आरो जों बिमला बर'आ खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि दामजुफोरनि गुबै रिंसारथिफोरखौ जों नुनो मोनो दा मेथाइया एखेयानो किन्तु खुगा मेथाइयाव जाखिनि जोंनि आखुथायफोरखौ जों थाजानो लुबैयो बेखौ थाजानाया मोजां दिनै बे मेथाइखौ लानानै थाफ्लि बना जौ लोंना बे मेथाइखौ लानानै जोंनि गेजेराव दाबादि दाङाबाजि जादों दा गुबुन गुबुन सुबुंफ्रा गाव गावनि कमेन्ट्सफोरखौ होदों जों बिथांमोनखौ खावलायनो सानदों बे समाजारि बिजोङाव नांलायनायखौ बा बाथ्रा दान्थेलायनायफोरखौ जोङो थाबैनो बन्द' जाजानो लुबैदों मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव बेफोरो माने मोजां इसोरा नङा दा हारिमुखौ जौगाहोनोब्ला जोङो जोंनि बाराद्राय आल्ट्रा मडार्न खालामनानै जोङो जुदि खुगा मेथाइफोरखौ बानायनो थाङोब्ला बेयाव खुगा मेथाइनि अस्तित्वआ थानाय नङा होननानै जों सानो दा जोंनि बुजिनायाव जिहेतु आनया ब्रह्मआ कपिराइट्सनि बाथ्राखौ एसे बुजिनानै बिथांमोननियाव सोंनायमोनब्ला हयथ' दिनैनि बे दाङाबाजिया जानाय नङामोन आरो जों लुबैदों जोङो आनया ब्रह्म बिथांखौबो बुंनो सानदों जोंनि बिथाङा जा माने थाफ्लि बोना जौ लोंना मेथाइखौ माने मोनसे मडार्न माबाजों खालामबाय दा बिथाङाबो थिगखौनो खालामदों जोंनो गोजामखौबो नांगौ गोदानखौबो नांगौ बिथांनि गेजेरजोंबो जोंनि खुगा मेथाइनि जा माने आखुथाय बियो बर' माहारिनि गेजेराव बेरखांगोन दा बिथांखौबो जों गोरोन्थि खालामाखै होननानै
गोरोन्थि खालामदों होननानै जों बुंनो सानाखै। दा बेखौबो जोंनो नांगौ, मोननैखौबो नांगौ। मोननैनि गेजेरावबो मोनसे हिसाबै जों थांना थानायखौ जों लुबैदों। दा बिथांखौ बे मेथाइखौ खालामनो थांनायाव जायफ्रा बे मेथाइखौ बिथांनो दिहुनना होबाय, दा बिथांखौ हेफाजाब होनाय जों जायफोर लोब्बा दं बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों बिथांमोनाबो जाहाथे मोजां सावरायनायनि गेजेरजों धीरेश्वर बर' नार्जि आरो आनाया ब्रह्म मोननैबो पार्टिखौ ज' खालामनानै जाहाथे गोख्रैनो सावरायलायनानै जेंनाखौ सुस्राङो, बुजियाव फैनो हायो, बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों लुबैयो।